जखन सिनि बुबाग्रानि नायकलमा बाय जों बुरिरंनोबो सलाबाय बाक्सानो पावारनाय हिसों न DWF नि कायसे मथा खारजा मनि बासों बसकांगमा आगलायना तमा हमले सिनि 2023 अंके सिनि विधानसभा बोर्ड उंनाय आफरो जों जदि सिनि बुकुं बारारंनि सिनि मानथायनो सिनि अमखायथानो जों खायबिदालां माया पाइमे अंके सिनि 2026 बाहायनो सिनि कायसा जनगणना नाय डिलिमिटेशन नाय आफरोंके सिनि माइनरिटी गोरै थांनाय जों बनले बुसिदिकानि नांगो जों लेखा फरादों याथों जों हिमायाथों सिनि बुथि मेन टारगेट बुथि नांगो जों बुथुंगै जों बायला हांके जों आं हिमाया फानो दंमानाय कायसा बैसो जतो जों थाइमाया बले हिंलाय मायाबो दंगो पारागो दंगै फानो जों अर्गानाइज मा खायनाय ब्रगनो जे हिमाया थंनाय र लीडर आं माया हिबाक्सा हिंयार फानो दंगो बहायनो जों मा बुजावनाय दै पारागो गोबां मानो दंगो जों बिसेनि बोरै रावबा बेसिरबा तांनाय हुमानिबा हाबा हुबा बनार लायगा नांगो नखुंनि सामुंनोबो मा खायो बसाबो दैमा नायो हायनोबां जों बेसिरबां हिंलाय मायांगो हायनोबां जों बेसिरबां ताबो नायनाय खांके बोरै र हिंमाया फन एकदम आगब जा नगो खायवो मीटिंग खायमेलाय फसि हाबाव जों सालायो जत्त हाबा नखा फन पेरो मीटिंग खायमे हायके जों ताबोके सालाय दंगो आसके साखार जा हायनो आजा दंगो कमबे जत नगो 10-15 बकराले तंनाय हायनोबां सिनि कालचार ड्रेस दंनो इसा नाबाय जादि इम्पोर्टेन्ट जादि नगो तंफोर जत इच्छा कादि पकरै हायफानो नखा फरके बयबो नायबो ब्रक तमानि बागै यां थां दं के कायसा ब्रकनि कायसा अमता है प्रोग्राम चलेगो के ओ हायबा ब्रक तिनि कालचार ड्रेस रोजानि बागै सुंजाबा जतन ओ हाय ब्रक सिवो किन्तु जोंनि सिनि ब्रक सिनि बोरै रक सिनि कालचार नालिया के बाके बयले सिनि कालचार इम्पोर्टेन्ट दनायबा गोबां मा जागा नगो ताबो सिनि बर' रक बेसिरबा जों बाहायनो समय गावो आवडो थांफ्रो गाहायफोर कालचारनि प्रोग्राम फ्रो के सिनि दफानि जों प्रोग्राम खायगानि अर्गानाइज खायब्राखो जों बोरै रक किसा कालचार ड्रेस ना बायजादि पुरा लेसन रिशा आगे रं हायगे सवै रांतां गाय फाइमे आफान एड्रेस रिनाय बे रिशा लेसन कन्ट्रोल लेसन दैगा नांगो आं गोबां मा नगो खुमलुं थांमानि जरागोबो हाकेनो थांबायो ए हायबां जों जाया गलायो सिनि कालचार न जों सिनासि जों साखाय माय गलाय बै गावै जों देमासा गायखौ बन बखाव बखि सालनाय आइफोरनो देमासा बर' हाकेनो हाके गाय फाइफो जों सिखाजिया गलायो बयनि दफानि ड्रेस न नासनाय बयनि दफानि तम साम हायानो जों सोलोंसिनाय बहायके मां सोलों दंगो निजिनो न ससि सगामागो ससि सगामां के जों सिनि दफा बाकी आगौनायबा बनो जों मा सगाने नांगो मेनलि जों मों सानो सियाफानो सिनि दफा हामखराय सिनि दफानि सिनि मों सिनि दफानि कालचार फुंप्रयनो जों नार दफानि नांगो बहायके सिनि दफा आगौनाय बले हायनोबां आं सागा मोसौगो ताबो पदरे रिपोर्ट गोबां मा सिनि दफानो हामखरायबां जों जबा दनो खलाय दंगो बै पदरे रिपोर्ट गोबां मा साइ दं बनो फुंजोता गांदि गोबां मा सावो बयनि पार्टीनि बर'द ए बोले हायसि इ बोले हायसि बनो ता नायसि बनो ता खोनादि बहायनो खोनारो निनि बखा उदुर जारो दुनाय निनि सामनो नों गाहाके खायनाय के निनि वा संगंबाय निनि बखानि कगनो सिन मा खोनानाय बयनि क खोनाके निनि सामनो नों बुल सक्सेस खायनाय आंना हायनोबां सागाम सुगो ता गोबां मा जोंनो हंगो ता हे पदर पद गोबां मा जोंनो साव हायफानो जों हायनो वारि के खोनावै दंगो त मा हंके जों ब्र बाय रिप्लाय रगि वालाय खानके जों कायजासिनि सिमानाय सिनि बर' वालाय खानके बुइनाय थप जागनाय हायनोबां न बुइ साफाना खोनावै दंदि सामानि जरासिनिबो फायनाय जोंनो ब्रनो उतरमानाय जों ताबो सावै दंगो ग्रेटा टिप्रालेन नानाय ग्रेटा टिप्रालेन बुइतमा हं गोबां मा पदर पद साइ दंगो हायफोनो ग्रेटा टिप्रालेन जों नों आं जों गनै खोथानि बागै जों साया ओ हाके सानायनि बागै जों सावै दंगो हायफोनो ब्रक बुजिया हायफोनो साजा ब्रक मा फायनाय जों आसा खायो तमा हमबाले बबो बुइनि दफानि बरक याबा सिनि दफानि बरकले हायबां जों बो बुजियाखै जों बुजिलायनाय जों ब्रनो नागारै जों गजेगमन जों वालाय सौलायनि या जा बुइनि दफानि बरक बाय बिसिं खला रुक जाया जादगै जों काटेलायबो दंगा नांनाय तै सिनि सामनो जों मेन फोकस रगै सिनि बुरै टाइमन त ताबो जों बुरै रगनि कायसा DWF त्रिपुरा वुमेन फेडारेशन खायजागला हाबा जों सिनि बुरै दं बाहायनो साममा तांनायनि साखथारै मा तांलायनाय जेला रबाय बाक्सा नों जे सिनि सामनो जों बुबाग्रा दादि रहमानि अम हायकेदर तांलायदि हमाना जों जतनो जों मा तांलायनाय जतनो तांनाय हितो मेम्बार बुसंजाखा समो बुसंजाखा जांगो